दासान्दि मेसें बोथोरनि माइ आबादखौ हानाय मारा होनाय सोलिबाय थानाय समावनो आबादथिलियाव ओंखारफादों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मावथिफोरा। दिनै बिजनि इउपिपिएल दोलोआ आबादथिलियाव ज' आबादारिफोरजों माइ हाफानाय मोनसे मोजां थासारिखौ नुनो मोन्दों। नंगौ, बिजनि इउपिपिएल दोलोआ दिनै सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय मालिपारा गामिनि खरथें ब्रह्मनि गासै 9 बिगा हानि माइखौ हानानै हेफाजाब होयो। बे माइ हानाय समाव बिजनि इउपिपिएलनि आफादगिरि परिन बर' नेहाथारि, हम प्रसाद शर्मा, मिरु लाइमोन आफादनि दैदेनगिरि आइजो गांखं आफादनि गाहाय नेहाथारि, मिरु फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारी मोनहा बाहागो लादों। आबादारिखौ हेफाजाब होनाय हाबाफारिनि सायाव बिजनि इउपिपिएलनि आफादगिरिया मा बुंदों फै मिथिना लानि। इउपिपिएलनि जोनोमनि थांखियानो हम अधिकार हम बिकास। बयहाबो मोनथाय दं, बयबो जौगानांगौ। दा बयबो जौगानांगौबासो जोंनि बिटिआरआ जौगागोन। बेखायनो आबाद बिथिङावबो जौगानांगोन। जों इउपिपिएलआ जेब्लाबो रायजोफोरजों दङ। दा जों रायजोफोरजों थानानै रायजोफोरनि माइखौ जों हानानै होगोन। बेनि थाखायनो जोंहा मोनसे बिथांखि दंखायो, सुबुं सम्पर्क, सुबुंफोरजों सोमोन्दो लानाय। आरो बे हाबाफारि बायदियैनो जों गामियाव फैनानै जोंनि सुबुंफोरनि माइखौ जों हानानै होदों। मानोना आबाद मावोबासो, आबादथिलियाव आबादा ग्रोम ग्रोम जायोबासो आबादा जौगागोन, आरो आबादा जौगायोबासो बिटिआर ओनसोला जौगागोन। आरो जोंनि इउपिपिएलआ दिनै बेखायनो मोनसे फार्मार सेल, आबादारिफोरनि मोनसे सेल दानानै लाबाय। आरो बे सेलआ आबाद बिथिङाव गोबां खामानि मावगोन, आबादारिफोरखौ सांग्रां खालामगोन। आरो बे बिथिंजों नोजोर होनानैनो बिजनि जिल्ला इउपिपिएलआ दिनैनिफ्राय माइ हानाय हाबाफारिखौ लादों। गाबोनबो जोङो थुरिबारि ब्लकआव हागोन, समफोरबो मानास सेरफां ब्लकआव जों हागोन। बेबायदिनो माइ हानाया जोबजासिम सम आरो थासारिखौ नायनानै रायजो राजाफोरजों थाफानानै जों बे माइ हानाय हाबाफारिखौ लालांगोन। मोजां मावबाबो सोंखारिनाय दं, गाज्रि मावबाबो सोंखारिनाय दं। जोंनि मावनाया मालाबाबो गाज्रि जानो हाया। जोंनि मावनाया मोजांनि थाखायनो। मोजां मावनायावबो सासे सानैया सोंखारिगोन। सोंखारिनायनि बाथ्राखौ लानानै जों दावगालांनो सानाखै। जोंनि थांखि आरो नोजोरा जिहेतु सिदा, आरो जोंनि थांखि आरो नोजोरा जिहेतु थार, बे थार लामाजोंसो जों आवगायलांबाय थागोन। जोङो इउपिपिएलआ रायजोनि खामानि मावनो होननानै सरकार दादों। दिनै रायजोनि खामानि मावदों। माइ हानानै होनायाबो मोनसे रोखोमनि रायजोनि खामानि। दिनै गोबां रायजो राजाफोरा, बांसिनानो गोबां लेखा गोरों लाइमोनफोरा दिनै आबाद मावनायखौ नागारनो हमबाय। आबादजों जेबो मुलाम्फा गैला होननानै साननो हमबाय। दा बेखौनो जोङो परिबर्तन लाबोनो नागिरदों। माने जोंनि कर्म संस्कृतिया गोमालांबाय, खामानि मावनायनि हारिमुवा। बे कर्म संस्कृतिखौ जों फोथांफिननो नागिरदों। आरो बेनिनो इनिसियेटिभखौ जों इउपिपिएलआ लादों। गोबां जायगायाव जोङो माइ हानायखौ जागायदों। दा खारन माइ हानायनि बोथोर, माइ गायनाय बोथोरावबो जों माइ गायनानै होदों। दा बिदिनो जोङो मोनसे जांख्रिखांनाय, आबादनि सायाव मोनसे जांख्रिखांनाय लाबोनो नागिरदों। आरो बेखौनो इउपिपिएलआ मावदों। दिनै फार्मार सेल दाबाय इउपिपिएलआ। फार्मार सेलनि जोहै बे ओनसोलावहाय आबादनि जोहै गोबां दावगानाय जों लाबोनो नागिरदों। दा बेखायनो रायजो राजानिसिम मोनसेल' खावलायनाय, इउपिपिएलआ जिहेथु दिनै सान्थिनि खोथा बुंदों, सोलायनायनि खोथा बुंदों। दिनै सान्थि फैबाय, सोलायनाय फैबाय, आरो दिनै जौगानायनि खामानिखौ जों जागायबाय। आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो आं बेखौनो खावलायनो लुबैदों दिनै, जाहाथे हाबा मावनायनि हारिमु अर्थात वार्क कालचार, बेखौ जाहाथे जों बयबो फोथांनानै लाखियो। वार्क कालचार गैयाबा जोङो थांनानै थानाया सम्भब जानाय नङा। खारन जोङो थांनानै थानोबा जाथारनांगोन, जानोबा जों मावथारनांगोन। आरो मावालासिनो दिनैसिम खुनु समाजा जौगाखांनो हायाखै। दा बेखायनो समाजनि बयनिख्रुइ देरसिन संस्कृतियानो जाहैबाय कर्म संस्कृति। दा बे कर्म संस्कृतिखौ जों दिनै जागायबाय। आरो इउपिपिएलआ अरायसम लोगोसे दङ। आरो रायजो राजानि जौगानायानो जोंनिबो जौगानाय। दा बेखायनो जों रायजो राजानि खामानि मावनायनि जागायनाय हिसाबै दिनै जों माइ हानायखौ आखायाव लादों।